नुजाबोयो जेबोला सानजाहा जारां साना गोसो बोदोर जायो रोजे नोंनिनो खोथा सानना फैयो मानो जावलिया फागुना गोसोनि खौरां लाना उसाव बादाव जायो गोसो आंनि फोरमायहरनो गोसोनि खोथा सानना नुजाबोयो जेबोला सानजाहा जारां साना गोसो बोदोर जायो रोजे नोंनिनो खोथा सानना जावलिया नै जावलिया अरहेनाय अ बिमा एसेबां गिदिर फिसानि बिफा जानानै बे गोसो आरो मेगनखौ दासिमबो सामलायनो हायाखै लाजिनाय मोनासै बियो सेंग्रा गोरलै बायदि मोनबावदों अहह बिमा नों बेफोरखौ मा बखिलाबायदोंब्रा बखिनायल' नङा नोंनि बे गोसो आरो मेगना सानफा एफा सोलायलांनो हमगासिनो दङ नों बेफोरखौ मा जानला मेला बखिलाबायदोंब्रा दा होना लायनांगौ बेखौ हले गोसोआव गैया बोथोरफ्रा बारग'लायलांसै बेफोरखौथ' बुंजायो मा खालि रुवाथिजोंल' माबा माबि सानलाबाय थायो रुवाथि सासे लानो हाया खालि सन्देह नोंनि बेफोरबायदि रावखौ खोनासंनो आंहा सम गैया दा होनाया हले दिनैनो मोनफैथारनांगौ दे नोंलाय बेफोरखौलाय माथो खर' साबायदोंब्रा नै थांनोसै आं दानो थांसै नोंबो गथ' मावना जानो फैदोंबा मोजाङै मावना जादोहाय दख'ना फैखो आदै दिन्थि गोसोफोरखौ बोलिया दा खालाम आंजों हले बेफोरबायदि गोरोबनाय नङा साला मोनदा हाब मा जालाबायखोब्रा बेफोरखौ दोन नोंहा गोसो थोनाय दंना गैयाब्रा होद आं मिथिफेरालै बेफोरखौ बबे गमाराव जोनोम मोननायब्रा नोंलाय गोसो थोनायखौनो मिथिया गोसो थोनायलै जाम्बा मोजां मोननाय होद मिथियालां मा गोसो थोनाय मा मोजां मोननाय बेलाय गोसो थोनायलै जाम्बा गोसोजों गोसो अरजाबलायनाय खाथियाव मोनलायनो गोसो जानाय सब खुदुमलायनो लुबैनाय बेखौनो बुङो इंराजियाव लाभलि हिन्दीनि प्यारा सिखि
आं मिथियालै फैला हाय बुरबक आंनि नामा फैला नामा फैलाव होन फैलाव बसुमतारी हो बावदोंलै फैलाव नोंनि जिउआबो जाथों गोलाव थौ खामानि दामानि बाद हो खैजरा नायनो नोंलाय दैमा जिङाव गोसो थोलायनायखौ फै मेगननि नोजोरा आंनि नोंखौनो नांबाय गोरबोनि देरायाव आङो नोंखौनो दोनबाय जिउनि अनजालु नों आंनि गोसो गोरबोनि समायना रमायना जोंनि इयुन संसारनि फै अनजालि सानैजों गोरोबलांनि सानैजों गोरोबलांनि फागुननि बारा बारबोयो जेबोला नोंनि रादाब लाबोयो सुग्लायहोयो आंनि गोसो सफै सफै गेलेफैयो नों आंजों जेबोला साया माया सिमां मोगथां नुहां नुवा खुवा खुवा अनजालि नों जिउनि रानि आंनि रायजोनि अनजालु नों जिउनि राजा आंनि गोरबोनि अनजालि नों जिउनि रानि आंनि रायजोनि अनजालु नों जिउनि राजा आंनि गोरबोनि फै अनजालि फै फै अनजालु फै सानैजों गोरोबलांनि सानैजों गोरोबलांनि साया माया नुफामा फैयो नों आंजों सिमां नङा मोगथां नङा खालामो आंखौ जानाय लोंनाय उन्दुनाय जाखांफैयो नों सानो आंबो थानो लोगोसे नोंजों सानबोला गोसोखाङो जुलिनि रादाय महर मुस्रि नोंनि हिन्जाव गोदाननि सानबोला गोसोखाङो माब्ला लांफैगोन महराव नोंनि हौवा गोदानजों गोसो जोंनि खौसे गोसोखां समायखिरा जोंनि मोनसेल'खा गोसो जोंनि खौसे गोसोखां समायखिरा जोंनि मोनसेल'खा मेगननि नोजोरा आंनि नोंखौनो नांबाय गोरबोनि देरायाव आङो नोंखौनो दोनबाय जिउनि अनजालु नों आंनि गोसो गोरबोनि समायना रमायना जोंनि इयुन संसारनि फै अनजालि फै फै अनजालु फै सानैजों गोरोबलांनि
साला नक्था माहाजोना रुवाथिबो लाला माबो लाला मालायनि गोसो थोलायनायफोरखौ नायनानैसो गोसोफोरखौ खैरोम दैरोम मोनलायलांबाय थानो बालायलांलां बेबायदियाव र' दाब्ला माहाजोना सोंबाय दंखायोबो र' थायो गारसिगोन आं बे साननैसोआवनो होद आं सिख्ला रुवाथिफोरजों बारा सोमोन्दो गैयालै आं बेयावनो हारा गारनो मोनबानो जाबाय बेबायदि सिख्लाफोरबो गैया रुवाथिबो गैयाबा आं गोसोफोरखौ गोरान गोरान मोनलै नों थानबा थालाय हाब माबायदि मानसिलै बियो आं लब लब हिन्जावनिल' लब मोजाङै मावना जानांगोनलै फंबाय आच्छा फंबायनि मुङा मा होन्दोंमोनलाय मेख्ल'लै आदा अ मुङाथ' मोजाङानो आच्छा मेख्ल' फंबाय आंनियाव जुदि दाहोना थानांगौब्ला मोननैसो नेमखान्थिखौ मानिना सोलिनांगोन हागोन ना फंबाय हागोन आदा आच्छा फोरमायना होबानो जाबाय नाम्बार 1 आंनियाव जुदि दाहोना थायोब्ला रुवाथिजों रायलायनो मोननाय नङा आरो नाम्बार 2 जाहा ताहा समाव रुवाथिनाव दै बिना लोंनो मोननाय नङा आरो नाम्बार 3 रावबो गैयाब्ला रुवाथिजों सिनेमा टिभि नायनाया एकेबारे बन्द बुजिबायना बुजिबाय आदा आरो आद्रा थानाय नेमखान्थिफोरखौ आं लासै लासै फोरोंगोन जागोनथ' जागोन थु थु आबौ सोर जाखो माने मेन्डेला एक्टर गाजोला जिराय जागोनलै जागोन आबौ जागोन हा माथो खौरां खौरां माने आबौ हायना मुलि नांगौमोनलै आंनो मा सुन्दुर मुन्दुर मानसियालाय सुदुर मुदुर माने नोंलाय माथो अनेक जरा खालामना होबायनो बेखायसो फैसा दं फैसा हाट मा फैसा नांलायगौब्रा होद मा सुन्दुर मुन्दुर मानसियालाय गोजान जा नङाबा साला नोंबो दानो खिथु खामफ्लाय सिथाबोगोन गम मोनाखै हाट मा सिस्टेमब्रा बोरायालाय आरोबावसो बुंदों नों थांगोन ना साला थांगोन नोङो थांगोन फैसा गैया हायना मुलि लांनो फैयो साला थाखा नङाबानो जेबो खामानि मावा दायना फाथिना फबबासो गम मोनगोन साला बेटाया फु साला हा दाहोना सासे लायनो होननायालाय लायलिया गथ'आ हारसिं जोबोद खस्थ' जाथारबाय रायलायखादों सोंखाना दोनदों आं दा बेलासियाव थांना लायहैनि हा थाब थांनानै फैबानो जाबाय आरो फैयोबा लाबोफाखा थांनि बे गंगा खुजायानो थिग जाथारगोन बेखौनो लाबोथारनांगोन सासेखौथ' थिग मुलि बाहायखाबाय लावगि नै लावगि आबै माबा आबै ओइ दै गिलाससे लाबोनायसाय लांनि आबौ नै आबौ दैया आयौ आबौआ लाजिगोथ' सालिया नै फंबाय बेवहायनो जिराय ओइ बिमा ओरै फैलायसाय ए लाबोखामारबायबो अ फैखानायखाय लाबोखाबाय आं जिराय फंबाय ना ओइ लावगि नै दै लोंनो खोमा होफैनायसाय न दैया आयौ माबायदि मानसि बेलाय
आल्ट्रा मडार्न सिख्लाफोरा माथो आंखौ नायनि दिनै माबायदि दालाय माथो शाहरुख खान बायदि नुदोलाय सोर हागोन दिनैलाय मासि गोरा दै फाग्ला मा जादों नोंहालाय दै लाबोलायाखै दै गांदां लाङा आङो नोंहा खावना लोंफैनो आखाइ गैया इस्रा नों लाबोदोब्रा सिख्ला मानसिफोर होफैनाया गोदै जायो लां दै गांमारदों आदाया आदा गाङाखै माथोब्रा गांदों आदा होनलायदों आदा होनलायदों आदा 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 नै आदा दैया ओइ आब' मा खालामनाय जाखोलै बेलाय र' नों बे फार्स्ट राउन्डआवसो देरहाबाय र' सेकेन्ड राउन्डआवसो नायगोन आङो साला मा सिस्टेमनि हिनजावलै बेलाय हेलौ हेला बा गोजां बोथोराव एसेबां गोलोमबाय नोङो गोलोमनायखौसो नुदों नोङो मानसिया मा जादों आच्छा मोनसे फट' खेबनि र' नायगोन र' आंबो बरिया आल्ला बरिया ओइ मादै मादै दंना गैयाब्रा मेखलालाय ए मेन्देला औलै मादै सिमाना हायाखै बेनोथ'लै मादै मेखलाबो नायनो होनना बुंदोंमोन जोंहा हगार हरा जोंहा सम गैया 4 बाजिबायब्रा मादै करेक्ट टाइम जाबाय आंनिया बेलासिनि 4 बाजिबाथाय सुट्टि बेलासियाव आरो सिनेमानि टिकेटनि एलाउन्स होनदों आरो मा नोंहा मोजां माहाजोन मोनदों थां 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 ओइ लौगि दंना गैयाब्रा मानो नांगौलै सेंग्राहा लावगिखौ मानो नांगौ अह आदै हालावबो थाङा बैयावबो थाङा गाननाय जोमनायावले थाम्फैयाबो बास्लाबनो हाया सोरबायदि माहाजोनाबा लायो बेफोरखौ आइहे नों मारगौ खिनाया लाजिया नुनायासो लाजियो आदैया लटारि टिकेट लागौमोन ना आरो लटारिसो जासिगोन साला नै फैला मेख्लं ओंखामा जाफैदो माथो इख' गैथाराब्रा ओइ जि मोनदों बेखौनो जाले नाफोरखौथ' गुरहैजायो लावगिया एसे बुजिनांगौब्रा मा बुजिनो नों होफैनाया बै जिगाब फुजियाव सैमाया खिनाय दं र' लायनि आं जादोलै जादो नोंहालाय बाराबा थोरसि फिनजाब गारहरगारगोन आङो लावगिया गै मा जाखो आं मा आं जाबाय थाखो नों होयोब्ला सैमा खिल' नङा नोंनि खिखौबाबो जागौमोन आङो थै फाग्ला नों मानो खिखौनो जाहै नोङो मोनजालाय बायदि मोनलायदों नोंनि रागाया बानलु खेबजां बायदिलै आगै आलुबा मोदोमब्ला जाबावगौ थै फाग्ला थै
हेल' सोर बुंदों? ए आइ माइनाव मा खौरां? हा लोमजानायमोन दं? ए होमब्लालाय साननैसो न'आवनो थाफैथ'दो। अ दं रायलायनो। नै बिमा माइनावा फन हरदों रायलायनोनो। हेल' आइ माइनाव मा लोमजानाय मोनदों? गोबांथार नामा? न'आवनो थाफैथ'। मोजां दे दोनबाय दे। दे न'आवनो थाफैथ'थ' साननैसो। हा नोंहालाय बाजाराव थांनो होननाया थांला? सुखिजाया मोनफैलाय लांगौ बियो। अह बावदोंसो। नै बै मेख्ल'खौ हांसोखौ गोदानानै दोननो हो। आं थांनोसै। दे जागोन दे। गिलिरानो माथो। नै दै गुदुङा। ओइ मेख्ल' हांसोलै माथो थिगसे जानांगोनलै गोबावथार जाबाय मोनजायैया। सिखारना लानि र' साला हांखोआरि साला। आबादथिलि सुथि लांखोब्रा खिनो ओंखारनाय हामथारला। सोर दंब्रा? खिनो ओंखारनाय हामथारलालै। सोर दंब्रा? सोर दङ? फाग्ला बोरनाय खियाबो मोदोमलायदोलै। मा जाखो बिलाय फाग्लायालाय? सिलौफोरखौ बुबाय बायदों नामा बिलाय? आइदै खिथुआवदों लाबोदों मालै सुथि आइदै। माथो गैया माथो। फाग्लाया। फाग्लाया। मा जाखो? ओइ साला फैलाया दै गुदुंजों खिथु सुनाया दोला लांजोबबाय। सालाया सिफुलालै बियो दासो मोनदों। मा जादों? मा जाखो? माबालै बे फैलाया दै गुदुंजों खिथु सुनाया दोला लांजोबबाय। जावलिया हा बे लावगिया दुखु मेजेमखौनो फोनो हायोबा माथो जायो? बे मेख्ल'लाय माथो जाखो? हा बे हांसो गोदा हांनायालाय बहा फोनैनो हानो? थाङानै लावगि नोंनो फोनै। मा जाबावनांगौ बेलाय? बेसेबां थुदों? मानसिया फुंगाब्लाबो माथो सादों नामा आदा? बिलिरबाथाय साया। आं थांथ'नोसै आदा। दसे नाना होबावलै आगै। दा फैबावगोन। दा मोनायाव खस्थ' मोनोब्ला लेंहरबानो जाबाय। आयै थाब गेवलबाय मानो थिफुनायब्रा। नोंबो मोनसे खोनासंदोब्रा लावगि। खोनासङाहां। नोंबो मबाइल लादोलै लावगि। मानसै आङोलाय? नों आंनि हांनि रावफोरखौ मानो बुजि मोनाब्रा? मा रावसै बेलाय?
महरखौ नायब्लालाय फिल्मनि एक्ट्रेसफोर बायदि नुयो नाथाय नों आंनि लाभलि आरो प्यार महाब्बतनि बाथ्राफोरखौ मानो बुजि मोनाब्रा मा लाबलिं प्यार महाबादसै बेलाय इस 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 देलायनोबो रोङा इंराजिबो बुजि मोना लिपस्टिकफोरखौ मोजाङै फोनब्लाथ' फिल्मनि एक्ट्रेसफोराबो हानाय नङालै नोंजों मोनसे खोथा 2015 मायथाइयाव आं मोनसे फिल्म दिहुनगोन नों एक्ट्रेस जानांगौ आं एक्टर जागोनथ' आरानि साला आयौ गयलालाय गयला मोननायबा आङो आबै नों बेदि मानो रावबो गैयि समाव सेंग्रा मोद्लाफोरजों रायलायबाय थायो आबै हामा आबै सिख्ला बैसोफोराव थाङाबाय थां दै खापसे लायना फैथां जागोन आबौ मोननायबा बेखौ नायगोन दाब्ला हिन्जाव गुन्दा रुवाथि जमग्रा नैबे जैलायाबो खम बुस्थु नङा हाबाब बे जावलियानालाय मा उन्दुनाय जाखोसै बेलाय फैला सिखात मा डिस्टार्बब्रा हाब आंलाय बहा उन्दुनांगौ जाखो गामसा गाननो हायैखौ नुवाखै नोङो हायाव उन्दु हायाव आं हायाव उन्दुआलै हगार नै आदा दैया मा खोनाखै आङो मा बुंदोंमोन आगै खनसे बुंबावनाय आदा आयै बे बुस्थुखौ आं एसे गोबावनिफ्राय जमबाय दंमोन नों मानो एसे गोबाव खालामबाय आगै लाबो आगै बे बुस्थुखौनो एसे गोबावनिफ्राय जमदोंमोन आङो खम गोदै जागोन बे बुस्थुआ बेखौ दिनै सोजोबथारनांगोन ओइ मेख' नोंलाय मा रावखौबो गोसो थोनो रोङाब्रा गोसो थोनायनि रोसिखौ मोनलोंफेराखैथ' मा गोसो थोनायनि रोसिब्रा नों खोनासंनो देनाय खोनासं मिजिङा दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो मिजिङा दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो बुजिनो रोंलिया दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव बुजिनो रोंलिया गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि
사오바다 에이 능 설 서르는 마늘 칼람크는 앙쿠 자우니야 서르는 마늘 칼람크는 앙쿠 자우니야 बेनिफ्राय फैयामोन नों मिनिखैरो मिनिनानो बेरखाङो दिनैबो गोसोआव आंनि महरा नोंनि लाजिस्लु मिनिनायजों फोरमायहां माहाङै खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि मिजिङा दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा ददेरे बैसो नोंनि रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा अनसायदो रजे नों गोरबो बिखाजो फोरमाय आंनि सिमा गैयै अननायखौ अनसायदो रजे नों गोरबो बिखाजो फोरमाय आंनि सिमा गैयै अननायखौ बिखा गावलांनांगौ थेवबो गोसोथोलायनो गारालां
시카라 자고로 내 마 탐수해 आंनो फरायनानै जाथाराखैहाय 사펜자 नालाय आङो बेहाय एग्जामखौ बोरैहाय लिरनांगौ आं साननानैनो मोनाखै आंथ' एबारो एग्जाम होनानैसो सानगासिनो मानो होआ जानांगौ जाखो हेलो ओइ क्रनि नङाबा रायलायालां ओइ 2 लाखफोर रायलाया दोनबाय आगिलाय बहा थांनो आगै मोना रथ' दै आं फट' खेबनि दै आगैया एलबामनि एक्ट्रिस नङा होमबा नङाहाय मा नंगौ दे नोंसोर थगायथारदों हा माथो मनालिसायाव नुनाय बायदि मोनदोलाय मानसिखौलाय आयौ हालाहां जानाय नङा नामाब्रा लावगि आबै नै आबै सना मा आबौ ओरै फैनायसाय आबै सना नै आबै नोंनो आं ब्लाउस लाबोदों नायनायसाय नायनाय हे मोजांथारहाय आबौ देनाय गाननाय नायनाय हामगोन ना हामा उनाव गानगोन दे आबौ हामखागोन बेयो दे होमब्लालाय लावगियाखै नों आंखौ दाबावलै सना खंगा खुजा होननानै दामुखै नों मानो बे फंसे रावखौल' बुंबाय थायो नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैया नामा दंलै थेवबो ना फै खाथियाव लावगियाखै नों दाबायदियाव गितानजलि जानायमोनब्ला नोंबो राजिब जानायमोनब्ला जों सानैजों नुजाबोयो जेबोला सानजाहा जारां साना गोसो बोदोर जायो रोजे नोंनिनो खोथा सानना बोयो मानो जावलिया फागुना गोसोनि खौरां लाना उसाव बादाव जायो गोसो आंनि फोरमायहरनो गोसोनि खोथा सानना नुजाबोयो जेबोला सानजाहा जारां साना गोसो बोदोर जायो रोजे नोंनिनो खोथा सानना सना गाबनि माइबारि साथि फबनाय महर नोंनि सोमखोर मिथिंगायाबो होयो रोजे इसारा जौमोननि गोसोआ बिरलाङो रोजे मिजिंनि बैफुरियाव नोंखौनो लाना नेनानै दङ दिनैबो रोजे गोजोनै
नोंखौनो नेनानै नुजाबोयो जेबोला सानजाहा जारां साना गोसो बोदोर जायो रोजे नोंनिनो खोथा सानना मिनिनानै होनाय नोंनि इसारा मिनिनानै होनाय नोंनि इसारा बोजबगोन रोजे आंगोनि साननानै नोंखौनो गोरबोजों फागुना फैफिनोब्ला अननायखौ आबुङै फोरमायगोन अननायनि दौलेंजों जुलिखौ लागोन आं नोंखौनो अननायनि दौलेंजों जुलिखौ लागोन आं नोंखौनो नुजाबोयो जेबोला सानजाहा जारां साना गोसो बोदोर जायो रोजे नोंनिनो खोथा सानना 하람이 자야시 울타서 자마바이 नै आदा गया बेनिया मा खालामनाय जायो गम मोनाखै बे दाब्लाया मा बुस्थु बे दाब्ला होननाय गस्लाखौ मानो गाननांगौ नोंलाय आरो दाब्लाया नोंखौ माबोरै आबै बिनि हिन्जावा आरो माबोरै आनै दाब्लानि खैसाराव गासोमफ्लाङाखैथ' गाव हाबा माला लांगोन बियो फैलालानो गोसो थोनाय हौवाखौनो फैला बुङो औ आदा फैलाव नोंनि जिउआबो जाथों गोलाव ओयागै सादाना नाया हांमा नाब्रा न'नो ना गोसो थोनाय हिन्जावा नाब्ला गोदै जायोब्रा लावगि नों आंखौ मानो गोसो थोआखै ए माइनाव फैदों ला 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 ला
लावगि मोजाङैनो दङ ना? औ दं फै थ' बे सासेखौ नों ला सासेखौ आंनो हो दोनबायलै माथो फैलासो नोंखौनो नागिरना फैदोंमोनलै आङो नोंसोर मबाइल लायाथ' दालाय मानोथो खारथिं बायनांदों घटनायाथ' बिखम जाबाय मा जाखो लावगिनिख्रुइ माहाजोननि फिसाजोखौसो साबसिन नुलायलांबायब्रा माथो गुर लावगिखौ आंनो होद' अब्ला खालामना होग्रोब्रा मोनसे गुर आइडिया होनि आं फुङावनो दैमा जिङाव बारनाय गलाप बिबारखौ मोखां बासियावनो खानानै लावगिनो जासियालासिनो बिनो जासियै माइनावनो नंगौब्रा पाक्का बिदिनो अनेक जरा 50 जरा जाबाय गारलाय लालाय गोबाव खालामलालां अख्रे बाय मा बिलाय बेखौनो बुजिया नालै I love you मा बुंनाय जाखो बेयो मा बुंनाय जाखो गैला नोंनि आखला बारद्रायबाय नों बिनिफ्राय दिनैनो दानो ओंखारलांदो आंलाय मानो ओंखारलांनो एसेबां गोग्गोम आरो आंनि सायाव नोंखौ दाब्ला लावगिखौ नांगोन ना नाङा लावगिखौ नांगौब्ला नोंसाजोखौ आंनो सौवारा साला जेथिंबो खैसार सायो गुर बोराय आबौ बुंनो गैयाब्रा बे साला लोखिसाला बोरायालाय हामा नोंना न'नि खर' जाखो बुस्थु नांगौलै आबौ बुस्थु हामा बुस्थु सेंग्रा मानसिनो मा बुस्थु नांगौ बेखौ बुजिया नालाय हिनजाव नांगौलाय हिनजाव आंनियाव माबा हिनजावनि दंफां दङ जांख्रिबानो सिरिनो नोंनाव बियाखैलै आङो खालामना होनांगौ खालामना हेबद्रां नामाब्रा आंलाय मालायखौलाय माबोरै खालामनांगौ जाखोब्रा बारा सावलुं बावलुं बुंबाय थानालाय आंजों मोफ्लाम गारगोनबो हामा बुजिया सोमजियाब्रा हायना मुलि नांगौलै आबौ हायना मुलि नोंनालाय माबोरै हायना मुलि हरनोब्रा आंलाय नुखा खोनाखा गावनि आथिङाव गावनो रुवाजों खुना लानाय जागोन माथो आंलाय मा बुंलाबाय थाखोब्रा गोसो दंना गैया रागा जोंनांगौ आंनियाथ' रब्रा आबौ साला आं एसे जंखायदोंसो सोर जाखोब्रा आबैयालाय साफा जाथारगोनलै बे साला आबैया साफा सुफाखौलाय मानो नांगौब्रा नोंलाय साला गांसो गोरलै नागिरग्रा जागोनलै साला जागोन
नाथाय लाबोदोंब्रा लाबोदों बेसेबां नांगौ नोंलाय नोगोद रोजाब्रै नांगोनलै साला दायदोफोरनि खोथा दङ मा रोजाब्रै गोजोंब्रा 3,000 ला 3,000 नोंहा हिनजाव मोजां मोनगोन आराम मोनगोन आंहालाय मा मोनगोन 3,000 लादोब्रा आबौ न नोंसोरलाय मा हाबावनोलै साला दे जागोन दे बिदिनो सोलिनांसिगोन आरो हा सोर जाखो आबैयालाय साला रोंमारथारगौलै नोङो खंगाब्लाबो बेखौ नङाब्ला नों बायदि खंगा खंगिखौब्ला रोजासेयावनो मावना हरगौमोन बेबायदि खंगा खंगिबालाय आंनो गावनि सादा टिभि खेबना लानाय बायदि लारि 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 खेबना लानो हायो आरो दे आबौ नों जथ' दे आं नोंनि बुस्थुखौ लाना फैनोसै दे नै साला बे जाबाय थाव जारिनाय बेखौ नोङो बे नों गोसो थोनाय सिख्लानि गाननाय जोमनाय दख'ना ब्लाउस जायखि जाया मोनसेयाव नों फोन बेखौ फोनना होब्लानो अखानायैनो खिथु खिथु खारफागोन बुस्थुआ थिगै दंथ' मोनोफुनाङा जाम्बा खाथिया मुलिया खामानि होआब्ला हले साला नोंनि न'सो सावनानै थांगोदोलै आं आरो मानसि दुमसि गारगोन बिदिबालाय बोरै जानोसै थिगबो गैयालै खंगाबाराव मानसिया एसे बोरैबाथ' गोरोन्थिसो मावफ्रांबाय नामाब्रा आंलाय नै आदा दैया दैखौनो होफैलायनांगौ नामा आंनो आयथाखा गैया आंहा थाब थादान नोंसोरला खंगा खुरागाय थां थां मा हिस्टिं हिस्टा ज्राव होजागोनब्रा आंजों बुस्थुआलाय खामानि होआसै नामाब्रा बेखौ जोथारगोन नोंसोरला खेराव जाखो माइनावाय नों खर' सानायखौ मोजां मोनथारबायना आइ एसे मोजां मोनदों आयै एसे मानि थांनायनि सिगां खासिनि दोंसे गानलां आइ नोंसोर मानो खोमसि फोथायनायखौ लाबाय थायो आयै खोमसि फोथायनाय नङा गोदोनिफ्रायनो जोङो नोंसोरखौ बेफोरबायदियैनो फेदेरबोबाय फोलावबोबाय आरो दासो बहायनो खोमसि फोथायनाय जाखो हजोंहाय नोंसोर थानाय जायगायाबा माबायदि सोर बेलाय खासनि होग्रायालाय हा बे नोंबौ खेरा अजायालाय माथो जाखो दा बेलासियाव दसे थांना फैनि ओइ बिमा बिमा दे आबौ बहाथो थांदों बै खेराव जेराव थांदों बे मानेलाय फोथाराव दंहैयो फोथाराव औ ओइ आबै ओइ गामसा गांसे लायनायसाय लायनो र' आबौ
हामथारगोन आफि नै बे खासनि दोंसेखौ गानोब्लानो स्रां मोनथारगोन बियो आबैया आं बायजोआव थांजागौमोन ना आफा औ नै बिथिं थांजायो आफि बेनो खाबु सनानि खाबुआ गले गले फैया नङाब्ला बे फैलाया आबै नोंखौ मोखाङाव नायनानैथ' नोंनि जुलिनि रेखाया जोबोर खाथियाव सौफैथारबाय नाथाय हले जोबोद जेंना दङ माबायदि जेंना आबौ खोनासं आबै आं नोंनो थार बाथ्राखौ बुंनि बे आंनि राव नङा स्वयं गसाइनि माया गेलेहोनाय नोंनि मोखाङाव नायनानैथ' नोंनि जुलिनि रेखाया नों मा बुंनो नागिरदों आबौ नोंसोरनाव थानाय दाहोना फैला खंगाजोंनो मा नों बेफोरखौ मा बुंदों आबौ आं मा बुंनो फिसौ आं दहायनो बुंदों बे जाबाय स्वयं गसाइनि माया गेलेहोनाय बेयो माब्लाबाबो जानो हाया आबौ आं फोथाया खैफोद दं आबै खैफोद नों बेजों जुलि जायाब्ला नों गावनि जिउखौ गावनो जानानै लानाय जागोन सानदों नामा नोङो आबै खंगाया सासे गाज्रि मानसि होननानै बेबो नों बादिनो सासे मोजां मानसिसो जुलिनि उनाव नुगोन नोङो बिनि थार महर थार आखुखौ आं हले बुंखाबाय खैफोदखौ नों दाबोजब नों मा सानो बे नोंनि खोथासै हामगोन नैबे खासनि दोंसेखौ मोजांहाय गानहोब्लानो गाइखेर आवाजों गानहो आफि साफा हामगोन नै आफि दे जागोन दे बिब्दिब्ला जों थांसै आफा दे आफि दे फै फैदो ओइ आवा गाइखेर होनानै गानहो थादो आबौ। जागोन आफि जागोन हे गसाइ बे खेबसेयाव आंखौ बासायदोलै नों जा मावो मोजांखौनो मावमारो गसाइ बे खेबसेयाव आंखौ बासायदो नङाबा आंखौ बे खंगाया नागारथारनाय नङा साला खंगाबाबो एसेल' नङा बेबो आयौ फिला गोबाव जाबाय बेल' नोंनि आखला मोजाङै सोलिबा सोलिलै दाब्ला फैला माइनावा बिहाव लिंजानो राजि दंथ' साला सुवारा खाथिर बाथिर गैयालै आंजों खैफोद दं आबै खैफोद नों बेजों जुलि जायाब्ला नों गावनि जिउखौ गावनो जानानै लानाय जागोन सानदों नामा नोङो आबै खंगाया सासे गाज्रि मानसि होननानै बेबो नों बादिनो सासे मोजां मानसिसो जुलिनि उनाव नुगोन नोङो बिनि थार महर थार आखुखौ
लावगि फैलाखौ नों मा सानो बिनि मुङा फैला नङा फैलावसो अ फैलाव मा साननो खंगा खुजाब्लाबो मालाय बायदि नङा मोजाङानो आरो मा सानबावो आं अननो ओंखारो नुनायाव जाम्बाब्लाबो आखल आखु गोसो आरो मावनाय दांनायफ्राव रोंखा राखा बिदिब्ला आब' खेरावजा बुंनाय बाथ्राया नंमारगौ आं गोख्रैनो माबा मोनसे खालामनांसिगोन आदा ओजों फैनायसाय आदा मा खोनाखैलै आंलाय मुलियासो खोनामारबाय नामाब्रा ओजों फैलाय आदा आंखौ ना औ आदा सोरबा जाबावबानो जाबायलै आइ लाभ इउ नों मा सानखो आदा आं थारखौनो बुंदों आदा नों आंखौ दानो दिनैनो रावबो गैयैयावनो लानानै थांदो फैला है है फैला बहा थांब्रा खेगुरियावलै खेगुरियाव खिलनमोननाव मस्ल'बाथ' थिग नङालै बिसोरनिया र' आं फन हरनि र' हेलौ दां फैला हा आं मेन्देला बुंदों अ हजों फैलाजों माइनावजों थांबाय दंलै मस्ल'बा खिन्थु मोजां नङा दे बिसोरनिया अ हमना दोन हायोबा फंनैसो फैना दोनलै रखरा अ दे आं न'आव खबर हरनि र' अ दे दोन हेलौ दाब्ला माहाजोन नोंसाजोखौ लांबाय बायदि मोनबाय देलै आं फैलाया अ नोंसोरथ' आंखौ मोजां मोना ना दालाय आंसो बासायबाय ना हा अ दोनबाय थेंक्स लर्ड अ मोजां थांगासिनो आं होनांगौ सालाखौ फारसे आखाइखौ सिफायना नांगौ गवालाय बेखौ सयथि आं दिनै गारनांगौ गैया दै बुद होनांगौ सब मिथिजोबदों जों गवा गैया दिनै मा खेरावजा लायनि दं बिखौ मा जाखो खेरा अ दंगायसो आइला बुझो खेरावजा होनांगौ दिनै खेरावजा बिब्रा गाय सासे अजाया मा सल्ल मोनब्रा फै मा खालामदोंलै मा सल्ल मोनब्रा फै हायला बुझो आइदिलै हामबायलै निमाहा होदों आंखौ गोरोन्थियावनो जालांबाय
फैलानि रांखौ लब खालामनानैनो बिदि जाबाय आं हायना मुलि रोङा आं अजाबो रोङा फिसौ माइनावनो नंखाय खोथा बुंनानै आं बेखौ गादलिन होबाय निमाहा होदो आफाफोर आंखौ निमाहा होदो आंखौ आदै मानो बुलाय सोलाय दाया बिसोर सानैयाल' नङा आबौ दाब्लाहाबो दङ दाब्ला साब्ला मिथिया सब होख्लायजोबगोन दिनै नोंगौ रायजोफोर होलै हो आं बे बोराय बैसोआव नांनायनि बांद्राय लुबैनानै लावगि आरो आइ माइनावनि बाथ्राखौ मिथिनानैबो बबा जाना दंमोन सेंग्राफोर जाबाय र' बुनाय साजा होनायखौ दोनथ'दो आदा नों बेबायदि बैसोआव सिख्ला बैसोनि फिसाजो थालायनानै बेफोरबायदि आखु दिन्थिनोथ' समायथारलिया बुंनो थाङोब्ला बियो जोबोद इनो जादों नोंसोरनि बेबायदिब्ला जोङो बे गामिखौ आरो समाजखौ माबोरै फोसाबनो आरो फैला नों सासे नेहाद बेंगुरा आरो नेहाद दाहोना जानानै सोलोंथाइ लानाय सासे सिख्लानि इयुन मिजिङाव हेंथा होनो सोर नों गावनि लाजिनांगौमोन फैला नों बेखौ गोसोआव ला इयुनाव जाहाथे बेबायदि खालामबावोब्ला रायजोफोर दा जों गावबागाव न'आव थांलायनाया गाहामसै बेवहाय मानसिफ्रा जेसेनो जमा जागोन एसेनो जाथाया बांलांगोन नंगौ रायजोफोर थासा लानानै बेयाव सेवनानै Ada Philao.